एफआईआर होबाय थानायाव दा थानायाव एफआईआर होखांनायनि उनाव आङो सारखौ बुंदोंमोन सारा अननानै आंनि गारिखौ जेरैबाबो दिरुननानै हर होननानै बुंदोंमोन आं কি গাড়ি আছে আলফা নাম্বার কিমান আছে নাম্বার AS.26C-7432 কিমান টাইমত হেৰুৱাইছে 7:40 পুলিচক কি আহ্বান জনাব আপুনি आङो बाजाराव आङो खरस लायदोंमोन गय आधा कुइन्टेलखौ फानखांनानै बेनोसै आरो पुलिसक किबा अनुरोध करिब पुलिसनाव आं मा बुंबावनो आं पुलिसखौ होनदोंमोन सारा अननानै आंनि गारिखौ जेरैब्लाबो न'खर संसार जानायनि थाखाय गोनांखाय आङो अननानै जेरैबाबो खना हर होनना बुंदोंमोन आं नागिरनानै बेखिनियानोसै